सेमेनबो फार्स्टआव थांदों अल'भार आसामनि गेजेराव देग्लायबो फार्स्टआव थांदों बियो साफ्रोमबो चिरां बासिनि थाखाय बिटिआर बासिनि थाखाय नाजानायनि फिथाइ गतिके जोंनि बर' मिडियाया बेवहाय बिराद गेदेर रल लादों मिडिया मात्रैनो रल लादों खिन्थु बर' मिडियामा बयनिख्रुइ गोग्लैसिननायसिनमोन नाथाय मिडिया बर' फरायसा आफाद गासैबो सांग्रां बर' इन्टेलेक्सुयेलफोर आरो बिमा बिफाफोर सांग्रां जानायखाय फरायसाफ्राबो सांग्रां जानायखाय जों बे फिथाइखौ मोननो हादों जै जै मै मै जाबाय थागोन आरो बेफोरबायदिनो आसा खालामदों मुलुगनि देरसिन हारिफोरनि गेजेराव जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 3000 बोसोरनि सिगां जोंनि बर' हारिया जेरै प्रिथिबियाव जै जै मैमोन बे मुहूर्तखौ जों मोनफिनगोन बिदि आसा खालामबाय गोसो बायनांगौनि गोनांथि गैया जेरै जेरै देरहानायनि फिथाइया गोदैसिन गतिके गोसो बायनो नाङा जायफ्रा आनफर्चुनेटलि माबा मोनसे जाहोननि थाखाय फेल जादों बे गोसो बायनायनि बाथ्रा गैया मुलुगाव ओरैबायदि सुबुंफोर दङ जायफ्रा गोग्लैयैसो साक्सेसफुल जानो हादों आरो जोंनि बे सेंग्रा सिख्लाफोरा बेखौ खालामनो हादों मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लरिं वालपेपार स्टिल रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन